थांनाय साल किसा सिगां खुमलुं आमचाइनि टमटम मालखुं मथरनाय खरकताम ताकारजला आमचाइनि पाइलेबांगा बेरायखिरि थायो टमटम मालखुं रिजार्भ थांमनि पाइथागो मालखुं रिजार्भ थांनाय रक नगो किफिलमानि जरावो किसासिक थेमरां रक बाय लामा कासवै वाइरे वाइ चप्रबजांमानि कक्तमा कासाय फेमिनि यागोलो अबाहायकेनो तिनि खुमलुं इ रिक्सा सोसाइटिनि अंगै थेमरां रकनि मुंगै ताकारजला पिएस थांगै मामला खलायलायमानि पाइथागो इ रिक्सा सोसाइटिनि सेक्रेटारि तामसाका खनायनायदि जों जेउस गांनि घटना नरक साइमाखा जतन जोंनि ड्राइभार रक जे रिजार्भ फाइटिनि वो खिरकपुरु पाइलाबांगा वो के कासु बुजाकमानि आबन यागलो ताइसा फान्तो खायगानि वो बारे बार खलाय कासु बुजाकमानि बागै अबनि बागैनो जों दिनि अ थानाव फाइगा जोंनि सोसाइटिनि एफआईआर लायनायनि बागै जों एफआईआर बो लायगा बा एफआईआर लायबानो जों साका जों ड्राइभार रक जतो जागानो गारि रक चालक दंना नांमानि बागै जोंनो जे मानसा आ बर' रकनो खोना जरासों टाइम रेखा खोना नै बिसिङावनो बर'नो रमै नाहारै बरक बाइक खालायै जे बुजाकनाय बुनाय ताम गथना गतिके आबनो काहाम के सराय सराय के साइमा लाइमानि यागलो तै मेचुएल इंनानि बागैबो जों बनो रिक्वेस्ट खालायो खरबो जोंनि मुंगै नरक अजागो कुफैदों जों खरक बुरै नि मुंगै एफआईआर खालायगा ताइ कायसा के गारि खुंजा आबोखौ जों बुं मालिया तामके गारिनि आ जे गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बार जों नारजा दंबा आमबाय लायै अजागाव जोंनि एफआईआर गारि खताम गारि हिंगा जों साइमाखा वाइक नर गारि नगोना खायसा साबनो और जे केस र फायो नि माने आबो बत खाना अमको तो ताकारजला पिएस जों ताकारजला पिएस हायै जोंनि जे प्रब्लेम मोन न जोङो सल्युशन खालायरेदि नै अबनि बागै जों दिनै एफआईआर माखले आबो बो जागा बुलाय आबो बुलाय माने खा यां बिग्रे मल समदिगि हायो कायसा अब दंना पिकनिक पॉइंट आंबो सासुमै आं थांयाखौ बां नुजा बायला बांगा बखात गा आ जागा पिकनिक पॉइंट दंनि खोना गारो दै कसारखौ तमा रुम हायरो गारि हायरो दंफुंके आरो बरनो रिजार्भ खालाम थाखादा बरनो रिजार्भ खालाम थांका ओमफ्राय रिजार्भ थाङै आ जागाव गथना किसां लायखानि खोनाबो ओमफ्राय आरो नि जे बुसकारि बर' के सवाग नैजाक ओमफ्राय जों ड्राइभारखौ तो गारि दं ओमफ्राय जे थांनाय रक हयतो बर' पिकनिकसो थांगोनके एन्जय दं बायकेना फिरकपुर होंगांके आ बुरिबो सारनो किसा मिसाय याग्रखानि खोनाका आबुनि यागलो होंगांके जोंनि ड्राइभार माना खायकिनिके बरनो बुखा आपडेटा के ठीक আছে आरो सुबुय पाइखा हायबारो थामसि पाइ जैगांके तैसा बार बार कासुबै बुखा आबा हायता अंका तामनि बागै आसु बनो आ ड्राइभार रनोबा कासु बुना नांखा आमतै चिनि वान सुकुंता या आबनि बागै जों क्लियर नसुया बागैनो आमा हाय जे कासुमानि आबो हेभि वेट मानि रगै बुमानि आबो रंको तो जों साना थांखाबा एटेम्प्ट टु मार्डार सख्लायो अबनि बागैनो जों अबनि बागैनो दिनै अ ताकारजला पिएसनि आन्दाराव खबजाकमाबा नाके जों नासिगै थांगाके चिनि एमडीसी एमएलए बो अर निमाबा बरक बाय कक सालायमानि यागलो न बरक बसनो साका नरक निंगे कैसा जस्ट फॉर्मेलिटीज नि बागै नरक कैसा एफआईआर खालायदि बे जों चिनि एमएलए बे कक सालायमानि यागलो आबा हायकेनो दिनै जराव जों फायै बरकनि मुंगै बरकनो भेरिफिकेशन खायगा बरकनि जों जत साइमानमानि यागलो जों अ जागाव दिनै चिनि ताकारजला पिएस फायै एफआईआर खालायदि जों तब फानो चिनि असी बाय कक सालायमानि यागलो जों एकदिन सरासानका एकदिन बिसिङाव बरक फायै जुदिनो जोंबाय गाहाम हामया कक सालायनो रेडि दङ के जों रेडि न तामका खोना नि बिसिङाव होंगांके बरक फायांके अब एफआईआर गै केस गै थांनानै जों आपिल खायगा